गुजरातआव खुंफुंनाय 32टी नेशनल गेम्सआव सिलभार मेडेल देरहानो हानाय रंगिला दैमारिखौ बरायदों। बर' हारिजों लोगोसे दुलाराय आसाम रायजोनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रादि थांनाय 29 सेप्तेम्बरनिफ्राय 12 अक्ट'बरसिम गुजरात रायजोआव खुंजानाय 32टी नेशनल गेम्सआव उसु बादायलायनायाव मेडेल देरहानो हानाय बादायगिरिफोरनि गेजेराव बर' फिसा रंगिला दैमारियाबो सासे। हादरनां थाखोनि बे उसु बादायलायनायाव रंगिला दैमारिनि सिलभार मेडेल देरहानो हानाया उदालगुरि जिल्ला नाङै गोजोननायनि दोहौ लाबोदों। 32टी नेशनल गेम्सआव सिलभार मेडेल देरहानो हानानै बर' हारिनि सिनायथि आरो हारिनि मानखौ लाखिनो हानायखौ गोजोननाय मोननानै गावनि आंगो जायगायाव फैनाय लोगो लोगो गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरा रंगिला दैमारिखौ दुंब्रुयै बरायदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिथोरसनाय गामिनि थागिबि थरायना रंगिला दैमारिया उसु गेलेमु बादायलायनायाव सिलभार मेडेल लाबोनो हानानै गावजों लोगोसे बर' हारिखौ सिनायथि होनाय आरो ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हानायनि थाखाय दिनै उदालगुरि जिल्ला एबसु, सनाय दख'रा एबसु, उदालगुरि जिल्ला UPPL, उदालगुरि दख'रा एबसुजों लोगोसे उदालगुरि जिल्ला आसु एस'सियेसनफोरनिफ्रायबो उदालगुरि नोगोर सामलाय आफादनि नब्लाङाव मोनसे बराय हाबाफारि खुंफुंनायनि गेजेरजों बरायो। दैमारि बिथाङा जे गुजरातआव जानाय 36 नेशनल गेम्सनिफ्राय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि भितरसनाय गामिनिफ्राय उसुआवहाय सिलभार मेडेल मोननानै देरहासार जाबोबाय। बिथांनिसिम जों गोसो गोरबोनिफ्राय जोंनि UPPL पार्टी जानानै रोजा रोजा साबायखर बावनायजों लोगोसे बिथांनिसिम जोंनि कंग्रेचुलेसनखौ दैथायहरनाय जाबाय। जों जोबोद गोजोननाय मोनदों जे उदालगुरि जायगानिफ्राय जुदि डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो गोबां बिथिङाव गोबां इभेन्ट्सफ्राव जोंनि बर' आइजोफ्रा देरहाबोदोंब्लाबो नाथाय जोंनि लकेल उदालगुरिनिफ्राय बिथाङानो फार्स्ट गिबि आरो बिथाङा देरहाबोनाया जोंनि बे उदालगुरि जायगानि गोबां मानसिफोरनि थाखाय गोबां बिथिङाव बे मोनसे थुलुंगानाय आरो आपकामिं जेनेरेसनफ्रा जाहाथे जेन बेखौ नुनानै आरो गोबां बेबायदिनो गोबां गुबुन गुबुन गेम्सफ्राव आवगायलांनो हागोन बेखौ बे थारैनो मोनसे थुलुंगानाय। बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिसेसकै दायो बर्तमान प्रमद बर'नि दैदेननाय BTR सरकारावहाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गासैबो पटेन्सियल्स बेफोरखौ फरायनायनि बिथिङावनो होन बा खेला धुलानि बिथिङावनो होन गासैबो मानसिफ्रा जिहेतु टेलेन्ट्सफोर दङ बे टेलेन्ट्सफोरखौ टेप खालामनानै बिथांमोनखौ जौगाहोनायनि थाखाय सिन्था सरसा खालामनाय जादों। ओंखायनो दिनैहाय कुनु मोनसे फरायनायखौ दोनथ'नानै बिनि बादैबो गुबुन गुबुन बिथिङाव सोरबाया खामानि मावनायाव बा सोरबाया एग्रिकालसाराव सोरबाया स्पर्ट्सआव बेफोर गासैबो बिथिङाव जाहाथे जोंहा जे मोनसे टेलेन्ट्स दङ बेफोरखौ गोजौआव थाखोआव लांनानै जाहाथे जेन मानसिया थांनानै थानो हायो आरो बिनि गेजेरजों जोङो बुहुमनाङैनो जौगाथायाव आवगायलांनो हायो आरो बिथांमोना जे मुंदांखा जानो हायो बे गासैबो बिथिङावहाय जोंनि BTR सरकारा नोजोर होदों। दिनै अंकुसिताया बिथांनि टेलेन्टजों उसु बिफानावहाय देरहाना फैदों आरो बिथांनि बे टेलेन्ट्सआ थारैनो जोंनि आपकामिं जेनेरेसनफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा जानानै थाथों आरो बे उदालगुरियाव नट अनलि इन नेशनेल लेभेल इन्टारनेशनेलाव गेलेनानै फैनानै जोंनि सारा BTRनि मानसिफ्रा जाहाथे जों गोबां नाम मोनगोन गेम्सनि बिथिङावनो होन बा गुबुन गुबुन बिथिङावनो होन बेखौ जों थारैनो मिजिंथिबाय आरो जोंनि बे गथ' रंगिला दैमारि बिथांनिसिम जोंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनाया अरायसिम थाबाय। उदालगुरिबासिनि थाखाय गोजोननि रादाब होननांगोन। बिनानाव रंगिला दैमारि बिथाङा गुजरातआव जानाय जे 36 नेशनेल गेम उसु इभेन्ट्स बेयावहाय सिलभार मेडेल देरहानानै फैदों आरो बे रादाबखौ मोननानै जोंनि अनारेबल BTRनि डिपुटि चिफ आरो उदालगुरि समस्तिनि MLA गबिन्द चन्द्र बसुमतारिया जोंखौ उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPLखौ बिथांखौ बरायनो बिथोन हरदोंमोन आरो बिथाङा जोंखौ जिखिनि जा जगार मदद खालामनानै होबाय गबिन्द सार बिथांखौ जोङो थेंक इउ होदों आरो बेजों लोगोसे डिस्ट्रिक्टनि साफ्रोमबो बिबानगिरि
उदालगुरि डिस्ट्रिक्ट वमेन हाका आरो youth आरो बेबायदिनो नैबे प्राइमारि सोरगिदिं थानाय प्राइमारि टाउन कमिटि प्राइमारि आरो लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट आबसु आरो सनाइ आनसलिक आबसु आरो लोगोसे उदालगुरि आनसलिक आबसु आरो लोगोसे जोंनि बे ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोना बिनानाव बिथांखौ बरायबाय बिनि थाखाय जोङो साबायखर बावदों आरो मिजिंथिदों बिनानाव बिथाङा दिनै बिथाङा जोंनि थाखाय मेडेल देरहानानै फैबाय सिलभार मेडेल फैबाय थानाय समाव बिथाङा गल्ड मेडेल मोननो हाथों आरो बिथांनि गोलाव जिउनि थाखाय जों आर'ज गाबदों आरो बिथाङा बेबायदि गुबुन गुबुन कम्पिटिसनफोरावबो देरहासार जानानै फैनो हाथों बेखौनो नुवाथारि आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबनानै बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो बिथांनि गोलाव जिउनि थाखाय नुवाथारि आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय थेंक इउ। नैबे समाव जों नुनो मोनदों जोंनि माखासे इयुथफोरा गेलेनायखौ गारनानै एग्राम मुवा बा बाइक सालायनायखौ मुखुब जानायखौ नुनो मोनदों नोंथाङा बे बेलायाव बिथांमोनखौ मा खावलायो? दा मोजां सोंथि आरो नोंथांमोना दि मिडिया जानानै बेखौ नोजोर होदों आंबो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव दङमोन बेखायनो जोङो मोनसे समाव ड्राग्स बा एलकहल फ्रि जों समाज दानो जुजिबोदोंमोन आरो जोंनि जि गोलाव सोमावसारनाय हाथियार सोमावसारनाय बिथांमोनाबो मोनसे समावहाय सिलाइ दैनानैबाबो सिगिनो नाजादोंमोन बुजायनो नाजादोंमोन बेबायदि नटिसफोर होनाय जादोंमोन अब्लाबो जों दिनै हायाखै अब्लाबो जों जुजिबाय थादों आरो बांद्राय बिदि नङा नाथाय जोंनाव माखासे बेबायदि इयुथफोर दङ जाय बिथांमोना दिनै न'खरखौ बिमा बिफा बोरै खस्थ'यै लांदों समाजा जे मोनसे चेलेन्जआव दङ गावनि जिउआ जे मोनसे चेलेन्जआव दङ बेबायदि माखासे थट गैयै मोनदाङै माखासे परिबेगाबो देरनाय जों बर' जाथिया जे दिनै बिराद चेलेन्जआव फैनानै दिनै बे लेभेलसिम मोनफैदों बेबायदि माखासे परिबेगखौ मोनदाङै माखासे गथ'फोर दङ दा बिथांमोना बेबायदि जानो हमदों नाथाय जों दिनै खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' समाजनि मोनफ्रोमबो माहारियारि आफाद जोङो गाव गामि आफादफोरा थिग जानांगोन गामि आफादफोरा सोरनि गथ'फोरा मानो बिदि जादों मानि थाखाय बै जों गामि आफादफोराव सावरायनांगोन गामि आफादफोरा थांखि लानांगोन जुदि प्रतिटु गामि आफाद प्रतिटु आनसलिक प्रतिटु बर' संगठनफोरा बेफोरखौ जुदि होबथायोब्ला बेफोरखौ होबथानायनि थाखाय खोथा बुङोब्ला खामानि मावोब्ला जोङो दिनै नङा गाबोन समफोरबाबो बेखौ होबथाहैनो हागोन आरो जोंनि इयुथफोरखौ जोङो मोजां लामाथिं लाबोनो हागोन समाजखौ मोजां लामाथिं लांनो हागोन जों बेखौ मिजिंथियो। जिल्ला इउपिपिएल हिसाबै गेलेनायफोराव बिथांमोनखौ दावगासार जोङो दिनै नाजादों नोंथांमोना मिथिगौ दिनै प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव गोलाव बोसोर थानानै बिथाङा बे सोरगिदिं बर'फोरनि थाखाय टटेल रेभलिउसन फर टटेल चेन्ज बे मट'खौ लानानै बिथाङा सोमावसारदोंमोन आरो दिनै सिगनेटरि रन्जन दैमारियानो होन दिनै गबिन्द बसुमतारियानो होन फेरेंगा बसुमतारि बिथांमोनानो होन बिथांमोनाबो बे एखे थांखि बर'फोरखौ बुहुमाव मास्टार रेस गायसननाय बर'फोरनि सोबख'जानाय नासयजानाय गादबजानाय बेखौ उदां खालामनाय बे गासै टटेल डेभेलपमेन्टनि थाखायनो दिनै रेभलिउसन जिहेतु जादोंमोन आरो दिनै जोङो नंगौ जोङो बर'फोरा साननो हायिनि थाखाय जोङो एबसलुट मेजरिटि लानानै जोङो दिनै सरकारखौ गाव हारसिं दानो हायाखिसै जोङो दिनै एलायन्स हिसाबैसो दानांगौ जाहैबाय नाथाय फैबाय थानाय समावहाय बे गासै परिबेग गासै एक्सपिरियेन्स गासै जोङो थांनाय समफोराव जिखिनि जोंनि गेना गोरोन्थिखौ मोनदांनानै फैबाय थानाय समाव खौसे जानानै गोख्रों मोनसे सरकार दानो हागोन बेखौ मिजिंथिदों आरो बेबायदिनो दिनै प्रमद बर' बिथाङा नोंथांमोना नुदों नर्थ इस्टआव जाफेरै जे इन्टार सिक्स शिडिउल प्रिमियाम लिग जागायबाय दिनै भारतआवहाय जिथु ISL जागायदोंमन दा बे जोंनि थाखाय जिहेतु नर्थ इस्टआ फुटबलनि मोनसे पटेन्सियेल मोनसे ओनसोल दिनै मणिपुर मोनफ्रोमबो इन्डियानि नेसनेल गेमफोरावहाय मोनफ्रोमबो इभेन्टआव मणिपुरनि गथ'फोर थायो जोंबो नैबे बिटिआर ओनसोलाव जिहेतु जोंहा पटेन्सियेलिटि दंखायो फुटबलनि थाखाय मुंदांखा मोनफ्रोमबो आनसलिक मोनफ्रोमबो ओनसोलानो दिनै फुटबल खेलाखौ पातियो मुंख्लंफोरनि मुङाव फुटबलखौ पातियो दिनै बेबायदि मोनसे जों नुदों माने मेला बायदि जादों दिनै बिटिआर ओनसोलाव फुटबलनि बा जायखिजाया खेलायानो होन दा बेबायदि हिसाबै प्रमदआ जिहेतु नैबे इन्टार सिक्स शिडिउल प्रिमियाम लिगखौ जागायबाय आरो बिथाङा इन्सट्राक्सन हरदों मोनफ्रोमबो VCDCआव फुटबलखौ खुंनांगौ जाहाथे जों बै भिक्ट'रिया गामि ओनसोलनिफ्राय जोङो स्पर्ट्सआव टेलेन्ट थानाय गथ'फोरखौ जोङो बासिनानै लाबोनो हायो अब्ला जों दिनै बे VCDCनिफ्राय जोङो दिनै चेम्पियनखौ पार्टिनानै जों ब्लकआव खुंनो होदों 40टा ब्लक दङ बिनि उनाव डिस्ट्रिक्टआव जों खुंनो होदों बिनिफ्राय बे चेम्पियनफोरखौनो जोङो नैबे इन्टार सिक्स शिडिउलावबो जोङो सेलेक्ट खालामनानै बाहागो लाहैनो हागोन आरो बिनिफ्रायनो जों नेसनेल इन्टारनेसनेल लांनो हायो नामा निस्सय बे मोनसे सिमां थागोन प्रमद बर' बिथांनि